हेल' लोगोफोर आंनि चेनेलावहाय आरो नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायनाय थाबाय। दा जोंहा बैसागु एलबाम दङ। बे बैसागु एलबामाव थांनो थाखाय मेकआप बानायबाय आरोना। फुंनि 3:30 सिखारदों। दा दुगै लोबैहाय मेकआप खालामबाय आरोना। दा मानसिफ्राबोथ' बुरजा नालाय मेकआप खालामनांगौ मानांगौआ। दा बेनिखायनो आं एखौ एडभान्स बानायबाय। ओमफ्राय थाब बानायाबा जाया, हिन्जावफोरनि मेकआप एसे गोबावानो नांगौ जायो नालाय। ओमफ्राय थाब सिखारनांबाय नालाय उन्दुनो ओंखारबाय थादों आरोना आंनि मेगनाहाय। माथो खालामनो उफाय गैया, जेखौ मावनो लाखाबाय आरो बेखौ मावाबालाय दा साननैखौलाय आरो मानो खस्थ' खालामनो हाया जानो साननानैहाय खस्थ' खालामसै सानबाय आरोना। आरो अखा बांखानि खोथा, बिनिखायनो थाब सिखारनाय जादों आरोना। अखा हायोबाथ' लानो मोननाय नङा बिदि साननानै आरो। नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनहा जों माबायदि शुटिं लायो। जों ओंखारबायानो लकेसनावहाय थांगासिनो। दा एसे लेट जाबाय जोङो। फार्स्ट डेनि शुटमोन नालाय। दा फार्स्ट डेआव एसेबाबो लेट जाखायो आरोना, बेखौलाय माथो बुंनो। दा थांगासिनो दङ जोङो। आरो मोनसे खोथा, माने बिराद गिदोंमोन आरो आंना गोसो सिङाव अखा हायाबा हामगौ होननानैहाय। मानो होनोबा माने दानो सान्दुं दुङो, दानो अखा हायो नालाय, बिनि थाखायनो आरो। दा इसोराबो अनहरदों माने शुटिं टाइमाव अखाखौ माने एसेल' हानानै होदों आरो, ओमफ्राय मोजां रोखोमैनो जों लाजोबनो मोन्दों आरोना। इसोरनाव गाबखांबाय थाखादोंमोनखि माने अखा दाहाथों होननानै आरोना। लकेसनाव मोनफैबाय जोङो। मोजां नुदोंमोन बेखौ लकेसनखौ। औ दा मोजां नुयो। ओमफ्राय दा मोजांसिनथ' ओरैनो ओरैनो आं हालासो बेखौ जि असासो रायलायलागासिनो। बिफांनि दै सिरिदों ना? हा? ओमफ्राय हाफिनखो नामा? Ada ektor jiba mane damna रोंखायो नामा? सेरजाखौ? एसे रोङो ना? अरजाया दे। एक्टिंसो खालामखानांगौ ना मालाय दामनायखौहाय। अरजाया दे, एक्टिं खालामदो ना? आरो खिन्थाहैबावनोसै आं र'। सोर खालामबावो? मा दामबावो? जों माने मोसाफानो थाखाय फैदों। बयनिसिमबो खुलुमबाय। जोंना नैबे दिनैहाय दिनारसिम
एलबाम मा होनो बैसागु एलबाम आरोखि ना स' आंनि लोगो नोंथांमोन पियर लोगो नोंथांमोन हायोबा आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम बेखिनि बुंबाय आरो बे दान्दिसेनि उनावनो जा साननै सानथामसोनि उनावनो आब'नि जेनाखि बैसागु एलबाम बेखौ नुनो मोनगोन नायगोन होननानै आसा खालामबाय आरो जायफोर आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन साबस्क्राइब खालामाखै हानायमानि थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो आब'नि चेनेलखौ मोजां मोसानो फैदों बैसागुनि थाखाय मोनसे गोदान एलबाम बानायनायाव एसे बाहागो लाफानाय जादों आब'मोनजों दा बेयावनो एसे इन्टारेस्टिं खालायनाय जादों आरोखि जों गासिबो मोसाग्रा गोजा नोंहा मा नाममोनलाय आंना सानसुमा ब्रह्म सानसुमा ब्रह्म ना मोजां मोनदोंना मोजां आं फार्स्ट टाइम नों फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइमनो बिथाङा बेहाय दङ नै आंखौ नुफाबाय जोंनि लोगो ओमफ्राय आरो ज' थानाय नालाय नुफाबाय जेबो नङा नुनो मोनगोन रायजोफोर थाबैनो आब'नि चेनेलाव सिन्था खालामनाङा लासैनो फैगोन जेबो नङा आरो नुनायनि उनाव हानायमानि भिडिअखौ शेयार खालामना होदो आब'नि भिउवार्स लोगो नोंथांमोन लोगोसे आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन हानायमानि आसा खालामबाय आरोखि ना हानायमानि बिराद भिउ खालामो आरोखि ना अननानै जाहाथे दोनथ'ला जाहाथे थाबैनो बैसागुनि गेजेराव 2 मिलियन 3 मिलियन साबस्क्राइब जाथों आरो नै ओरैहाय सिख्लाफ्रा ओरैबायदि रेडिखा आरो दा जोंना माने पारफेक्ट गोजाखा जोंनि मोसाग्राफ्रा आरो ना बुंनांखाया आरो बुङैनि आगोलनो माने मोसाग्रोखायो स्टेप एसे खिन्थाबानो मिन्थिखायो आरो दा नायबाय थादो नोंथांमोनहा जोंहा ओरैहाय सोर दङ सिनायबायना नोंथांमोनहा सोरमोनलाय लान्था पुलिस फैलाव खानाय गोलाव बिथाङा खाम दामगोन आरो ना खामखौनो दामसिगोन दा औ दामनोबो गोरोंखा दामनो गोरोंखा खाम दामनो रोंखा ओमफ्राय रियेल दामनाय नङा दे एक्टसो खालामगोन रियेल दे नोंथांमोनहा जेब्ला रिलिज जायो होमबा नायबाय थादो खामखौ बिथाङा माबायदि दामो नायबाय थादोसै होमबा जोंहा ओरैहाय दङ लाफा दुगा बिथांमोना बयबो सिनायखायो बिथांखौ थारजेन ओमफ्राय आरो मा लिरोमोन बसुमतारी नोंथांमोनहा बिराद माने नुखांबाय जानांगौ सिगांनि एलबामफोराव औ मा मोनथाय आदा बिराद दङ मेरला दङ गोसोआव थालांना बानायबाय माने गोबां जाबाय नालाय गोसोआव थाला आरो ना प्रडिउसारा नोङोमोन ना नैहाय आंनि चेनेलावबो बिथाङा हारम'नियाम दामफैदों नै दामनोबो गोरों जाबाय बिथाङा होमबा दा नोंथांमोनहा बिथांनि दामनायखौ नायबाय थादो आरो हिनजाव सासे लांगोन बेनिफ्राय बेनो बरबाद खालामथारबाय आंखौ जिबनाव लांनायानो थानायानो थाखानायखौ खारजोब्बाय बे एरनानै आयै दैबायहाय जारलासो नोंथांमोनहा आंनि चेनेलावहाय बिथां सेनियर आर्टिस्टफोरखौ नुसिगोन जेरै ब्रह्म प्रडाक्सनावहाय प्रडाक्सन माने ब्लग चेनेल खासोमोन आरो ओमफ्राय दा आङो एलबाम हगारो ओरैनो एमजे फिल्म प्रडाक्सन दं मोनसे ओमफ्राय दा जिरि ब्रह्म माने बेयाव ब्लग हगारोमोन आरो आं ओमफ्राय दा एलबाम हगारबाय आरो आं दा नोंथांमोनहा नायबाय थादो गासिखौबो ना बैसागु
नोंथांमोना नायबानो एलबामा रिलिज जाबा नायदो बिथांमोननि एक्टिं खालामनायखौ आंथ' मोसाफोरा बे हाग्रा बिदिनोसै होमबाथ' जोंना नै मेकआपमेनबो एक्ट्रेसबो बिथाङा दासो इन्ट्रडाक्सन होनो मोनबाय खालामखांबाय दा गावबो एक्टिं खालामदों गावबो एक्टिं खालामगोन ना बेनिखायनो देलायबाय ओमफ्राय दा आरो सोर सोर दंबावो देखायबावसै ना ब्लगखौनो बानायनो टाइम मोनासै आङो आयौ साबायनो ओरैबायदि बेस्थ' खर'आनो साजोब्बाय आंहा साइज नुदों आंखौ साइज नुदों नोंखौ ओमफ्राय आंखौथ' ओरैबा थाम्फै जाग्राग्रा नुबाय दहाय मा नाम मोनामोनलाय नोंहा दहाय मा नाम मोनना लायामोनलाय नों थाम्फै जाग्रा नङा बिनि सिगां मारैबा सोरबा बायदि नुयो नामालाय गोमबोर गुन्दा गोमबोर गुन्दा नुयो आं माने आंखौ सिदा सिनखावबाथाय आंनि बायदि औ मालाय बेना नै बिराद मोजां नुयो मोखां फेसखौहाय आंखौ ओरैबायदि गाज्रि नुयो माने गोमबोर गुन्दा नुयो आरो लाफेरा नालाय नों ओरैथिंनो सेंग्राफ्रा मोसानायनि प्रेक्टिस होगासिनो दिनै फोजोबनो हायाखै गाबोन फोजोबनोसै आरो सानसेनो ट्राइ खालामदोंमोन हायाखै एफा बुरजा मानसियाव बहा हानो आरो नै जोबनायनि लागासिनो दङ लु रानि लुटु डिस्टार्ब खालामबाय थायो बिसोरो ओमफ्राय जोंहा भिडिअआ जोब्बाय ओमफ्राय दा बयबो गाव गावबागाव न'आव थांस्रांजोब्बाय आंहाबो फैबाय दा नोंथांमोननोहाय एसे रायलायनोसै होननानै जोबनायखौहाय आङो भिडिअआवहाय फैबाय आरो धुमधामै खस्थ' मस्थ'यैनो थांबाय साननैयाव खस्थ' मस्थ' औ लाबो र' साहा फुदुंदोंमोन नालाय साहा जासिहरदों आरो ना दा र' आं रायलायगोनसै ओमफ्राय माने धुमधामैनो जोब्बाय खस्थ' मस्थ'यैनो लाबाय बयबो आरो अखा बोथोरावसो लानाय जाहैबाय ओमफ्राय बिदिनो अखा हाबा दसे खारनांगौ जाहैबाय आरो जोङो बेबायदि माथो खालामनो उफाय गैया अखा बोथोरखा ओमफ्राय थेवबाबो साननैजोंनो जोब्बाय आरो साक्सेसबो जाबाय भिडिअआवहाय अखा हागोनदां बिदि सानदोंमोन माने लानो मोननाय नङा बेबायदि सानदोंमोन आरो दा ओरैनो दसेल' हानानै होदों ओमफ्राय बिदिनो बिराद खर'बो साबाय माने ओंखामखौ जानायाथ' थिग जाखायाखिसै नालाय माने आंल' नङा बयबो आर्टिस्टफ्रानो माने खस्थ' खालामफादों आरो जानायखौबो माने टाइमलि जानाय जायाखिसै नालाय फुङावल'सो ब्रेकफास्ट जानाय जायो आरो सानफाथोलो शुटिङावनो शुट लाबाय थानांगौ जाहैबाय दा बेनिखायनो टाइम मोना जानोबो ओमफ्राय दा मोनायावसो जानाय जादों बेनिखायनो एसे बिराद खर'बो सानायमोन दासिमबो सागायाखै आरो एसे दंबावो दा माथो खालामनो उफाय गैया खस्थ'नि गेजेरजोंबाबो खालामबाय आरो दा आङो 13-14 रिलिज होनो सानदों 13खौ फाइनेल लादोंमोन आङो जुदि 13आव जायाबा 14आव होसिगोन आरो बिदिनो नोंथांमोनहा आरो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ नायनानैहाय आरो सिनियर आर्टिस्ट आदा एक्टरजोंहाय राजिब बेजों गाफानानै मोजांखौनो मोनदों आरो आङो ना फार्स्ट टाइम एक्टिं खालामदों आं आदाजोंहाय आरो जोंहा माखासे आर्टिस्टफोर दङ सिनियर आर्टिस्टफोर आदामोन फैलाव आरो ब्रजेन आरो टार्जेन होनो दा बे बिथांमोनहाहाय आंनि चेनेलावहाय फार्स्ट टाइम एक्टिं खालामबाय आरो ना सापर्ट होफाबाय बिथांमोनहा दा बिसोरखौबो थेंक इउ जासिबाय आङो आंनि चेनेलावहाय बिदिनो सापर्ट होफैनायनि थाखाय दा नोंथांमोनहा बयबो नायबानो जाबाय आरो अननानै बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना दा बिदिब्ला आं रेस्ट लानोसै दोनथ'नोसै भिडिअखौ नेबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा बाय